जोंहा नै बड'हैनो थांनो नागिरबाय दासो नै ओंखारबाय साथामल' नामा मास्क गानलायलायबावोसो नामा सोर सोरनाव होगोन जाखो दा खिथाला नोंसोर माबायाव रावनावबो होआनो जिखुनु दाहाय खिथानोसै जोङो सोरनाव होयो गोसोआ दा बे सिङाव सहैनानै जेनेबा सोरनाव होनो बायदि लुबैहैयो बेखौ दाहाय खिथानोसै थाबायनांगौसोहाय जोंना एसे गामियाव एसे थाबायलांसै जों सान्दुं गोसाबाबो बार स्रो स्रो नांदों नालाय ओंखायनो दाहैगोननोसै लोगोफोर गासिबोथ' हैखांखाबायदां सोरबाबो मालाय सोर बबेयाव होखो खिथाहरलायलायनांलालै बिदिखौ खिथाबा दावराव दावसि जायो नालाय ओंखायनो गावबागाव गोसो जिखुनु जाया थांगोनसै दा जोंना गामियाव खिन्थु ओंखाम मोनजालायो बिदि मोनजायानोथ' सोरनाबा खिन्थु जोंना मोनजायो ओंखाम अमा माबा मोनजागोनथाय जिखुनु जाया दा जों थांगोन बेवहायबो दा देखायहैनोसै औ फ्रियाव मोनजानायखौ जाया आरो दा फ्रियाव मोनजानायखौ जाहैखायो जों जेरैखि जाया जाहैखागोन जोङो मानो हगारनो फ्रियाव मोनजानायखौलाय बेयावनो जोंना खालि थाखायना जों हले बिराद मोजां जोंनि गामिनि स्कुल बेयावनो गासिबो मोनथाम गामिजोंमोन नामा ज' औ मोनबा आं बारा मिथिया बिराद टाइमिंआव सफैदों बायदि मोनलायलायदोंमोन जोङो रावबो गैयैखाय ओमफ्राय ओरै मालाय मा होनोमोनलाय ओंखाम जाहैजोबदोंनो फट' खेबजालायबाय नै फट'ग्राफार कारेक्ट टाइमाव सफैग्रा नों मा होनना खुसियामोनलाय ओमफ्राय नों मा होनजायामोनलाय रं टाइमिं जादों ओंखाम जानोसो थांजोबदोंनो मालाय नोगोर स्पिड हाबलांदोंमोन रा बेनिफ्राय लाखिजादों रा बिसोरजों आंनि बुंनायखौ खोनानानै हरसिगोन नै बिसोर फैजोबबाय नै जोंहा थाखानांसिगौ गामिलाय जोङो दा होखांबाय बिनिफ्राय जोङो दा ओंखाम जाहैनो नागिरबाय आरो दा नै माबायदि फुना हरदों आंखौ नोंना माबायदि आंना मोजां थांनाय नोंना माबायदि अफाय होखो जोंना मबाइलखौनो सोहोखायाखैबा आङो भिडिअ लानानै एसे देखायनायदोंमोन एबारनि इलेक्सना एसे स्ट्रिक्ट मोनदों आङो माने मबाइल एलाउ खालामनो मोनाखै आरो ना मबाइलखौनो डाइरेक्ट अफ खालामनांदों ओमफ्राय जोङो लाइनाव थानांखायासै बारा माने जों फैनाय समावहाय बिसोरना ओंखाम जानाय टाइम जादोंमोन नालाय ओमफ्राय डाइरेक्टलि फैग्रोमोना जोंखौ हाबहोबाय मबाइलखौनो खेबस्लाबनो मोनासै आरो ना ओमफ्राय सिङावबोथ' मबाइल एलाउ गैखाया मबाइलखौ लाखोमानासो दोननो थिनलायलायदों नालाय ओमफ्राय मबाइलखौ अफ लानानै जोङो सिङाव हाबलांदों ओमफ्राय जिखुनु जाया लोगोफोर जेनेबा बयनाबो गावबागाव मोजां मोननाय बा गावबागाव पइन्ट अफ भिउजों माबा मोजां मोननाय थायो नालाय जेनेबा जिखुनु जाया जायखौ होदों जेनेबा बर'नोनो होबाय जोङो ओमफ्राय दा नायनोसै जोङो जेनेबा सोरबा देरहाबाबो सोरबा जेनेबाबो जोंहा जेबो गैखाया आरोना जों जेबो मोनखाया थेवब्लाबो जोङो दा होबाय आरो लोगोफोर आं खिथानो मोनबाथ' खिथागौमोन खिन्थु खिथालाथ'ला आङो नै ओंखाम जानो नागिरबाय जों खालामोखौ एसे बेसेबां गोथाव जादो अमा मैथा दालि जादो जाफुं बे माबाखौ लाय ओंखाम जानानै जि थाबायफिननांलायबाय जाला बिबारा नै आयु नै आवजारखौनो बावबाय आंहा खानला खामजोब्बाय आं बाया फैगानो मा जायो फैगा बारो बे लामायाव ना स्कुटि सालायनो बिराद खस्थ' मोनो आङो जोंनि लामायावहाय लामायानो जोंना लामाया ससे गाज्रि जोंनिथिंजायना बानायफिननाय गैखाया जोंनाव रिफायरिं खालामनांगौमोन बे लामाखौहाय रिफायरिं खालामनांगौमोनहाय बड होखांनानै फैनानै दसे उन्दुबाय आं उन्दुनानै दासो सिखारबाय दिनै थानांथ'बाय आं न'आवनो माने गारिबोथ' गैखाया नालाय गाबोनहाय फुङावहाय थांनोसै हेल' लोगोफोर दखानाव फैबाय आङो माने मैया आं न'आवसो थाबोदोंमोन नालाय ओमफ्राय दहायो एसे माबासोआव फैबाय आङो बिदिनो 10:30सोआव फैबाय ओमफ्राय दखानाव फैबाय आङो दाव जायोहाय दहाय आरो खुसेर बिदै माबायोना खुसेर बिदै फानो नालाय बियो दा मेसिना जि गावो आरो ओरैनोबाबोथ' गारिफोर थांलाय फैलाय जाबाय थाखायो ओमफ्राय आङो मैया मोनायाव भिडिअ बानायासै लोगोफोर बाबायाबो लोमजानाय नालाय बेजों एसे दसे टाइम स्पेन्ड खालामबाय आरो बिदि लोमजानायाव बायोना बिदि भिडिअ बानायना बायनो हायो जाना दखानाव
थाग्राबो मानसि नागिरफिनगासिनो आङो दाबो मोजाङै नागिरनाय जायाखै नालाय ओंखायनो मोनाखै आङो मोजां नागिरबा मोनगोन ओमफ्राय सिगांनियाथ' मा होनोमोनलाय न'खराव एसे प्रब्लेम जादोंमोन बिसिना बेनि थाखायनो बियो दा गामियाव थाहैफिनबाय थ' एसे मानसि लोमजानायखाय आङो न'आव थांलाय फैलाय आरो हस्पिटालाव थांलाय फैलाय जाबाय थाबाय दखानखौ आङो बारा मोजां होथेनो मोनासै आरो आंनाबो गेजेर गेजेर प्रग्राम जादोंमोन आरो आंबो एसे लोमजाब्रबदोंमोन गेजेरावहाय माबाया एखमबा सोरबा सोरबा बन्द'बो लोगो मोनदोंनो आंनावहाय माने फन हरनानै बुंदों आरो ना मानसिफ्रा ओमफ्राय दख'नाफोर सोंहरदों दाथ' हाबाबो सिजोन नालाय मा दख'ना दङ आङो दा एसे मा दख'ना दंबावो आं बेखौ एसे देखायनोसै लोगोफोर दिनै माने केमेरा हमग्रा मानसि गैया आं दा नोंसोरनो बिबार दख'नाखौ देखायग्रोनोसै लोगोफोर मा फुङावनो आं देखायलांसै सोला लारायजाला एकदमबारे जि दावराव बे दखानाव फैगौ बायनो बायो आङो नै लोगोफोर बिबारनि दख'नाया बाराद्राय फारागनि खोनालाय बाराद्राय बिनि सादोरानो बेनोमोन नै जोमग्राया जा गाज्रि फुननानै हरखादोंना आंनो ओमफ्राय नै रेडआवहाय गल्डेन दानाय आं ओंखायनो बेखौ बारा गोजाबो नुजोबा आरो दा बाराद्राय रेडथार नङा बे दख'नाया बेनिया जाहैबाय जोमग्राया नै बेनियाव लोगोफोर बिराद थान्दा कालार मोनखादों आरो ना आंनि बेखौहाय ओरैबायदि मोजां मोनदों आरो गरमावहाय गाननो थाखाय नै बिदि जिङाव मोनसे दङ ओमफ्राय जाबाय बेना जोमग्राया नै गानब्लासो मिथियोहाय माबायदि ओरैनो नायबा हमनो हानो नागिरा एखेयानो खिन्थु बेहा माबा गैया आरोना आगर गैया बेहा प्लेन बेबो मोजां बरिया कालारा बेनो दा दख'नाया माखासे ओमफ्राय आङो नै न'आव दानाय माखासे दख'ना दंबावो नै बेखौबो एसे मानसिफ्रा डिमान्ड खालामहरदों नालाय माने न'आव लकेल दानाय दख'नाया माबायदि दङ गुस्थि आगरा बिदिखौ होनदों गेजेर आगरा नै बिल'सो लोगोफोर गेजेर आगर बियो ओमफ्राय नैबे जाबाय बटल ग्रिन कालारनि गुस्थि आगर ओरैबायदि मोजां मोनखादों आङो बेखौहाय ओरैबायदि मोजां खालामो माने मा बुस्थुफ्रा गांनै गांथाम जाब्रा लाखिदोंमोन नालाय आङो ओमफ्राय दा गांसे गुल'सै आरो मोनसे कालारनि नै बेयो जाहैबाय अरेन्ज कालारनि लोगोफोर बिराद बरिया खालाय बिदि दख'नाया सिजोन थालायलाया गानजायो एनि टाइम गानजायो आरो ना गोलोम बोथोर होन गोजां बोथोर होन बैसागुआवल' गानो बेबायदि नङा बेबायदि दख'नाया आरो गोजामबो जायाहाय बिदि दख'नाखौ आं बिराद मोजां मोनो आरोना बेयो जाबाय गोसोम कालारनि लोगोफोरनि जा मोजां ओमफ्रायो नैबे जाबाय पार्पल कालारनि नै ओरै मोजां बेनाव गेजेराव एरनाय दङमोन बियो गैला मोजां जोबखा दख'नाया मोनसे बासिनो हाया आरोना ओरैबायदि ख्रोम ख्रोम बायदि होनाय नै बियो जाबाय आयै ओरैबायदि मोजां बियो नायनाय सिलभार कालारनि माने बिसोरखौ देखायनो थिनदोंमोन नालाय मानसिफ्रा मोनसे दंबावोसो बेयावहाय आलायनानै दंबावो नै मोनसे दंबावो बियो बा आर'नाइफोरखौ दंलाबायो माखासेफोरखौ मोजाङै उनावहाय देखायनोसै लोगोफोर जिखुनु जाया आङो बेखिनिखौ देखायथ'बाय जेब्लानाखि गोदान माल सोयो होमबा आं देखायगोन नोंसोरनो दावराव दावसि मोनथारबायहाय आङो भिडिअखौनो मोजाङै खोनानो नंला नोंसोर लोगोफोर आङो भिडिअखौ दिनैनिखौ बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय बाय